आथिङा नोंना उन्दैनिफ्रायनो बेबायदिखा ने गेजेर ससेयावसो जानाय बेबायदि? दादै माने आथिङालाय उन्दैनिफ्रायनो बेबायदि नङामोन। जोनोमनिफ्राय बेबायदि नङामोन आरो आं जेब्ला 5-6 बोसोर जाबाय अब्लानिफ्रायसो बेबायदि एसे उसुबिदा जाबोनानै बेबायदि जाबोबाय। माने उन्दै समाव जेब्ला प्रब्लेमा जादोंमोन बे समाव डक्टरा रं ट्रिटमेन्ट खालायदों होननानै बुंदों, बेनिखायनो बेबायदि जाबाय आरो। औ थारमाने जोनोमनिफ्राय नङा आरो ना, रं ट्रिटमेन्ट जानायखाय बेबायदि जादों। होमब्ला इयुनाव मोजां जानायनि आसा दङ? मोनथिला आरो दादै, इसोरासो मोनथिसिगौ। थाबायब्ला पेइन खालायो नामा, सायो नामा आथिङा नोंना? बिदि साया दादै थाबायब्ला। नों गाज्रि उसुबिदाथ' मोनाखै आं नोंनि आथिंनि बागै सोंबाय थानायखाय? मोनाखै दादै। बेनिफ्राय नोंनि ओरैनो सार्टिफिकेटनि मुङा मा होननानै बुंदोंमोन? सानबा ना मा होनदोंमोन? औ दादै, ओरैनोथ' आंखौ पलिअ बायदि जाबाय नालाय बेनिखायनो पलिअ होननानै बुङो, नाथाय आंनि सार्टिफिकेटनि मुङा सानबार आरो सानबार। सान आरो बार, सानबार। मोजां मुं दे, दिनैसो खोनाफेरबाय। औ। दा बाबु नों खोथाखौथ' मिथिखाबाय, नोंखौ लोगो हमफैनायनि खोथाया मा जाहोना मा? दा आं नोंनोबो फंसे खोथा खोन्थानो माने क्लियार खालायना दोनखानि, जाहाथे इयुनाव प्रब्लेम जाहैया। आंथ' नोंनि बाथ्रा खोथाफोरखौ दा मोजाङानो मोनदों, नाथाय आंनि फिसाजोनि मुङाथ' मिथिखागौ नोङो, सिखिरि। बेनिफ्राय बियो सासे सेंग्राजों खारखोमा लांदोंमोन आरो बिखौ मोजां मोनदोंमोन। सेंग्राया बेनिफ्राय बिखौ फाननोसो लांदोंमोन। बियो फासायजानाय बायसा जाबाय। दा न'आव फैफिनबाय बियो, बिनिखायनो दा माने मोजां मोननानै खारसननायमोन आरो बियो बे सेंग्राजों खारखोमा लांदोंमोन हाबा जागोन होननानै, नाथाय हाबा जानो हायासै, फाननोसो लांबाय बिखौ। दा बेनिखायनो आङो नोंनो खोथाफोरखौ थार खोन्थाखाबाय, माने आंनि फिसाजोनि बियो हिस्ट्रि आरो बियो। आरो सिखिरिनि सावगारिखौथ' नोंनो फट'खौथ' देखायखांबायानो आङो। दा नोंसो मा होननानै बुङो? दा डिसिजन लानायाबो एसेबां माबा नङा दिनै, गोरलै नङा। आं आंनि फिसाजोनि पास्टनि खोथाबो खोथाबाय नोंनो। बियो सासे सेंग्राजों खारखोमा लांदोंमोन, नाथाय हाबा जायाखै बियो। हाबा जायाखै आं नोंखौ गेरेन्टि होना बुंनो हागौ, बियो हाबा जुलि जायाखै, बियो सेंग्राया फाननोसो लांदोंमोन। दा नोंनि सायावसो दिपेन्ड आरो नों मा बुङो, आंनि फिसाजोखौ गनायोना गनाया, आरो महरखौ फसायदोंना फसायाखै नोंसो मोनथिसिगौ आरो दा मा बुङो। दा नोङो नोंनि फिननायखौनो नेना दङ आङो। बा दिनै खिथायाबाबो नोङो फन खालायनाबो खिथाहरनो हागोन नोङो साननानै, नङा होमबा? एसेबां मोनसे इयुननि फिउचारनि मोनसे प्लेनिं बियो, नोंबोथ' सानै हयैसो डिसिजन लानांगोन, नङा होमबा? दादै आं मा बुंनो आरो, आंबायदि सासे खरा पलिअ मानसिया सोरखौबा सोरनिबा प्रप'जेलखौ मा होननानै आं गनायालासिनो थानो। थार बुंनो थाङोब्ला आंथ' सिखिरिनि फट'खौ नुनानै फसायदों आङो। बाखि आरो बिनि पास्टनि खोथाखौथ' दादै नों बुंबायानो। जुलिथ' लायाखै नालाय आंबो सिखिरिखौ फसायदों होननानैनो बुंनांगोन दादै। आरो आङो बे जुलिखौबो जागोन होननानै सानबाय दादै। होमब्लालाय बे जुलिखौ जासिगोन होननानैनो सानना लाबाय आङो, येस होननानैनो सानना लाबाय। औ दादै, आंनि फारसेनिफ्राय येसानो। नों फिउचारखौ लानानै जेबो टेनसन दाला बाबु। आं दङ बाबु, नों फिउचारखौ लानानै जेबो टेनसन लानाङा। नों मायबा बिजनेस मावगोन, मायबा दखान होगोन, गासैखौबो आंनो खालायजोबगोन। आं बेबायदि साना जे न'खराव फिसाज्ला दङ गासैबो धोन सम्पतिखौ फिसाज्लानि मुङावनो होजोबगोन। आंहा फिसाज्ला सासे दङ आरो फिसाजो सानै दङ। फिसाज्लानो जेसेबां होगोन आंना धोन सम्पतिया फिसाजो सानैनियावबो बेबायदिनो बाहागो जागोन। फिसाजोआबो बेबायदिनो बाहागो मोनगोन जेरै फिसाज्लानो मोनगोन। बेखायनो आङो नों जेबो टेनसन लानाङा। सिखिरिनो नोंनो हाबा हरब्लाबो गासैबो आं सुबिदा सुखु नोंसोरनो गासैखौबो होनो नाजागोन आं। औ। आब' सिम्पल, मा जाखो अनजिमा? बे लाइनाबो गाज्रि जानानै एसियाबो खामानि होला, फेनाबो खामानि होला। हांथोनथोन मोनजोब्बाय आं गरमावनो। अनजिमा गिसिब लाबोनांगौमोन। आब', फेन एसिना गिसिबना? नोङो आरो बे खोथाखौ बुंब्ला हांथोनथोनसो मोनबावगोन। मा खोथा? बे न'खराव ग्रह नांजोबसिगोन आं मिथिगौ। मा? ग्रहआ नांगासिनो माथो, बै 2 नाम्बारिया फैनायनिफ्रायनो। दासिम ग्रहआनो खारखायाखै, आरो सोर ग्रह आरो मा ग्रह फैबावनो ओंखारदों? आदा दाखोर फैदों नोंसिनि न'आव। आदा दाखोर? मा दाखोरहाय?
मानसिना मा जाखो बेलाय मानसिसोना बेसादनिसो मुं जाखो दाखोर जिनिस खोनाफेरबाय आब' सिरियास खोथा मिनिनाय खोथा नङा बे दाखोरा जेराव थाङो बेयावनो दाखोर खालायजोबो न'खरखौ ग्रह फोनांजोबो आरो बे दाखोरा रावबो नङा आंनि असे बिदासो असे बिदा माने आं मोजाङै खिन्थानाय मा जादों आङो जेबो बुजियाखै जेनेबा नोंसा आदाया बेयाव फैब्लालाय मा ग्रह नाङो मोजांसो एसेबां गोबावनि उनाव नोंसा बिदाया फैदों मोजां मानसि जानायब्ला आं असे बिदानि खोथाखौ बेबायदि बुंनाय नङामोन आब' आं थोंजों डाइरेक्ट खोथा बुंसै आदा दाखोरा मोजां मानसि नङा बियो केरेक्टारलेस होननानै बुंनांगोन बियो गोबां सिख्लानि लाइफफोरखौ धंस' खालायबाय गोबां सिख्लाफोरखौनो बियो प्रेगनेन्ट खालायनानै गारदों माने बिदा होननोबो लाजिनाय मोनो आङो गाज्रि आखलनि मानसि आं बेयाव थाब्ला बे न'खराबो धंस' जागोन आब' दे आं बुजिबाय दे नोंसा आदाया गाज्रि नाथाय न'खरालाय माबायदि धंस' जानो फाग्लिलाय जोंफोरनि न'खराव थोरैनो बे थागोन नों आंखौ गिदोंना नोंसिनि आदाखौ जेनेबा आं नोंसिनि आदाया आंखौ फासायगोन होननानै है फाग्लिलाय आं बेबायदि नङा आंखौ बेबायदि सेंग्राफोरा फासायनो हाया फाग्लिलाय गिनाङा जेबो आं मोजां मोना जानला मोनला सेंग्राफोरखौ आब' आं नोंखौ गियाखै आं मिन्थिखागौ नोङो जेनेबा जोङो आदा बायदि सेंग्राखौ मोजां मोनखाया होननानै नोंखौ मानो गिनो आं आब' नोंखौ गियाखै आङो होमब्लालाय सोरखौथ' गिनाय मोन्दों फाग्लिलाय सिख्लाफोरानो गैया माथो रावबो जोंहानाव बेबायदि सासे थानायाबो मालाय न'आव थांबाय आब' आं नों बा गुबुन सिख्लाफोरनि खोथा बुङाखै आङो नोंसानि मादैनि खोथासो बुंदों नों जायखौ 2 नाम्बारि होननानै बुङो जुगामि मादैनि खोथासो बुंदों बे 2 नाम्बारिनि खोथाखौ सानदों नोङो औ आं आदानि आखलखौ मिन्थिगौ आदा दाखोरनि केरेक्टारा बिराद लुजखा सिख्ला आरो हाबा जानाय हिन्जावजों जेबो फाराग नुखाया बियो साननो गोनां खोथा अब्लाथ' बे मोजाङानो जागोन जोंफोरनि थाखाय अनजिमा नों मोनसे खोथा साननानै नामा अनजिमा जों एसेबां समनिफ्राय बे 2 नाम्बारि जुगामिखौ बे न'खरनिफ्राय होखारनो नाजागासिनो फाग्लिलाय अब्लाथ' बे खोथाया मोजाङानो नोंसा आदाखौ मोजां मोननानै फाग्लि बायदि मोजां मोननानै बे न'निफ्राय खारफालांब्ला बेनिख्रुइ आरो मोजां खोथा मा जाबावगोन नोंसा आदाखौ बेयावनो थानो होनायानो मोजां जागोन बिसोर खारफालांथो बे न'खराव थानानैनो मोजां मोनलायनानैनो मा होनो मानो आदा गुदाल मानो नों मानो हाबिलाजों बेबायदि खालायखो आरो नोंखौसो बुंदों आंबो गावबो हाबिलाजों बेबायदि खालायबाय आं गावनो आयराखिखौ फिगोन होनना लाबोनानै आं गावनो आलाय सिलाय बिसोरखौ गारनानै फैबाय जों सानैबो एसेबां सेलफिस माबोरै जानो हागौ आंथ' सेलफिसआनो नाथाय आं दि जेनेबा हाबिलाजों हाबाबो जायाखै जुलिबो लायाखै नाथाय आदा गुथाल नोङो हाबिलाखौ कर्ट मेरेज खालायनानैबो बेबायदि मानो नों गेजेर ससेयावनो हाबिलाखौ गारखो आदा हाबिलाजों मोजां मोननायनि सोमोन्दोखौ मानो लाखिनाय जुलि लानायनि सोमोन्दोखौ मानो खालायनाय आदा नों जुदि नोंसोर सानैनि सोमोन्दोखौ संसाराव नोंसोरा जुदि फिउचारनि जेबो प्लेनिंआनो गैया अननाय गैया फोथायनाय गैया मानो बिनि आखाइखौ मानो बिखौ मोजां मोननाय मानो हमनाय बिनि आखाइखौ आं मिन्थिगौ आं साननो मोना बेफोर खोथाखौ नाथाय आंबो सानसे समाव हाबिलाखौ मोजां मोनदोंमोन नंगौ आं मोजां मोनदोंमोन नों बिदा नोंनि हिन्जाव बियो गारबाय नाथाय थेवबो दाबो गोसोआव दङ आंहा गोसोआ गाबखाङो आंनि गोसोआ दाबो मानोना गोसो गोरबोयै आङो नोंनिख्रुइ खिजानि बांसिनसो मोजां मोनदोंमोन आं आदा गुथाल हाबिलाखौ नाथाय नोङो हाबिलाखौ मोजां मोननानै हाबा खालायनानै गेजेर ससेयावनो आलाय सिलाय खालायबाय आदा बुंनो हामा पाप नांगोनबो जानो हानाय आंहा पापि होननाबो साननो हानाय आंखौ इसोरा बेबायदि साननायखाय गुबुनाबो साननो हानाय नाथाय नों जुदि हाबा खालामनानै बेखौ मोजांखौनो मोननो हाया अननोनो हाया आं हाबा खालायगौमोन ना बेखौ नाथाय नों बेबायदि आलाय सिलाय खालायनाङामोन आदा मोनथिगौ आङो फेनाय बायदि देखायाखैब्लाबो फेदो आङो निसारु आं मदारु जाबाय नाथाय बिदि खालायनाङामोन आदा नोङो हाबिलाजों मानो खालायनाय नोङो बेबायदि नों जुदि जुलि लानानै बेजों रिलेसनखौ लाखिनो हायामोन मानो खालाया नों हाबा आं खालायगौमोन ना आं दंमोन ना बिदानि हिन्जावनि खोथा बेबायदि बुंनो नाङा बिबाजै बियो आंनि नाथाय दाथ' नंला थेवबो गोसोआवथ' जाखांफैयो आं मानसिसो आङो नों गुथाल नों देबा आं दङ दाबो आं दं दाबो हाबिलाजों नों गारदो मा जानो आं अनगोन बिखौ आंनि खालायना लाखिगोन आङो लागी हाबा खालाया बिबाजै होनना हाबा खालाया आं लागी
पाप नांगोनबा खालाया हाबा साबा खालायाबाबो आं आंनि खाथियाव लाखिगोन ना अननानै दं आं बेखौ अननानै गावनि असेन मानसि हाबा खालायब्लासो हिनजाव खालायब्लासो अननाय जायो नामा आं मानसि हिसाबैबोथ' बेखौ लाखिनो हागौ आंनि खाथियाव आंनि सेराव अननानै नों गुथाला नों गाज्रि मावदों नों गेजेराव हाबख'नो मोनला खिन्थु आङो हाबिलाखौ नागिरना लाबोसिगोन आं आंनि मेगन सिगाङावनो दोनसिगोन बेखौ अननानै हिनजाव जालायनांगौ नामा अननोब्ला गावनि असे मानसिबाबोथ' जों बिमाखौ अना नामा बिबाखौ अना नामा बिनानावखौ अना फंबायखौ अना बेबायदि अनना दोनगोन आं खाथियाव लाबोगोन आङो हाबिलखौ लाबोना दोनफैसिगोन आं नों गेजेराव हाबख'नो मोना आंखौ नेना था हाबिला आं नोंखौ जेराव खिथाया मानो आं नोंखौ गारना फैदोंमोन ना आं लाजिनासो गारना फैदोंमोन आं नोंखौ दाबो अनो नों साननाङा आं नोंखौ अना ना हाबिला नोंखौ गोसो गोरबोनिफ्राय अनो आं आदा गुथाला अना जानो हागौ नाथाय आं अनो नोंखौ आङो लाजिनासो ओंखारबोदों नाथाय आंनि गोसोआव अननाय दङ दाबो बावगारा आं नोंखौ थैजासिम बावगारा हाबिला थांगासिनो Oh, Helena. Can I ask you something? Yes, why not? Why are you looking so sad? माने आं बेखौ सोंनो नाङा दिनै नोंनो नाथाय नों मानो बेबायदि माबा सानखोमाबाय थायो मा सानहाबाय थायो What's your problem? माने नों मानो बेबायदि नोङो मा सानहाबाय थायो नोङो नों आगोलनिफ्रायनो बेबायदिखा ने आं नोंसिनियाव आलासि जाफैनायखाय नोंसिनाव थाफैनायखाय नों माबाफोर गाज्रि मोनदों you can say नों जुदि आंखौ गाज्रि मोनदों नों बुंनो हागौ आं माने आन्टिखौ बुंनानै न'सिम दोनहैनो होगोन आं माने आन्टिखौ बुंगोन आं आन्टि रितुखौ न'आव दोनहैदों होननानै आंखौ थानायखाय गाज्रि मोनदों नामा नोङो आं बेबायदिसो फिलिं खालायबाय थायो आरो नोंखौ आंखौ गाज्रि मोनदों खोमा होनना No, बेबायदि नङा नोंखौ मानो गाज्रि मोननो आरो आं एसे सानहाबना थाखायो आं बेबायदिनोखा आगोलनिफ्रायनो स' होनब्ला नोंहा फ्रेन्डबो गैया नामा नोंना जेनेबा नोंखौ आं जेरावबो थांनायबो नङा आरो आं लिंब्ला आंजोंबो थाङा नोङो दङ आं खामानि थाबोला थाङो नाथाय आं न'आवनो थानानै मोजां मोनो आं जानला मोनला समखौ बायजोआव गिदिंनानै माने आं गाज्रि मोनो बांद्राय गिदिंबाय थानायखौ आं सुखुवा आं न'आवनो टाइम स्पेन्ड खालायनानै मोजां मोनो so sweet आंबो बेबायदिनो बेनिफ्राय माबा दिशाया सोर दिशा बियो आंनि लोगो नोंनि सिगाङाव सोर बुंनाय हेलेना दिशानि खोथा आइया बुंदों नामा no माने आं सानसेखालि नोङो माने नों जेब्ला दुगैनो थांदोंमोन ना नोंना फन फैबाय थादोंमोन ना नों टिपआव दोनोमोन मबाइलखौ बेनिफ्राय दिशा कलिं होननानै दिशानि मुंखौ नुदोंमोन आं स' आं नोंखौ सोंबाय गाज्रि दामोन हा मोना मानो मोननो दे होमबा हेलेना नों थाथ'हा आंहा एसे खामानि दङ थाथ' थारैनो बे सेंग्राया सिख्लानि फारसे इन्ट्रेस्ट गैमारा खोमाहाय बेनि इन्ट्रेस्टआ सेंग्राफोरनि फारसे गैयाथ' Yeah, sure. It will be. Yeah. Oh, yes. Maybe next year? Talking. Let's get a snack. Aunt Ritu! Oh. I'll call you later, okay? Uncle Nunay will call you later. The priest is on a hint of prayer. Super. Love is on that too. Love game giligas naman. Baby sigara hinsawa. Mazako Helena. Auntie Ritu, mane Mazako Helena, may mapungko mo naman. Makta. Bungnay? Bungnay ka lang to. Mane, Auntie Ritu. Mane, mansik katadong mansang na ganang. Mane, Lord, stress studying spectacular feelings like anxiety. I have anxiety.
मा जादों बुङा मानो? आन्टी आं बिउटिफुल नंगौना नङा? आंखौ नुनायाव सासे आंथ' सानो आं सासे बिउटिफुल गार्ल, आं सासे प्रिन्सेस, आं रानि, आं सासे रानि बायदि समायना सिख्ला नङा नामा? आं बिउटिफुल नङा आन्टी, आं सासे प्रिन्सेससो नङा होमबा? नोंनो बुंदोंमोन आन्टी नोंखौ प्रिन्सेस बायदि नुयो, नों सासे प्रिन्सेस रानि होननानै। Oh yes, no doubt, of course. नों सासे प्रिन्सेस, नों रानि, क्वीन, नोङो समायना सासे रानि बायदि। माथो जाखो बेयाव? आं नंगौखौसो बुंदों, मा जाखो? अ आन्टी रितु, क्वीन जानानै प्रिन्सेस बायदि महर लाना फैनानै मा जानो? मा जानो? मा जानोनोथ' आन्टी रितु, आं एसेबां बिउटिफुल जानानैबो जुदि बारहुंखानि खाथियावबो थांनो हाया, बारहुंखानि गोसोआवबो आङो एसेबो बे थुख्रासेबो लाभ जागायनो हायाखै। बेबादि समायनानि मा गोनांथि? आं जुदि सासे सेंग्रानि गोसो सिङाव फिलिं जागायनो हायाखै, बे महरनि मा गोनांथि? बे महरा जेबो लाबानो गैया। होमब्लालाय माथो गोबोरखि फोननानै ला नोंनि मोखाङाव। आन्टी रितु, प्लिज no joking, I'm serious. आं सिरियास जादों। बारहुंखाया आंखौ एसेबो माने नायखाङानो आंखौ। आंथ' एसेबो नोजोरखौनो होआ। आं जेनेबा हायाव गोग्लैना थानाय गुथ्रासो आरो मैलासो आरो मैस्रोम मायबासो आरो जेनेबा बेबायदि एसेबो नोजोरखौनो होआ आंखौ। सुइटि, सेंग्रा मानसिखौ माने गोसो गोलायहोनायाथ' इजि, नाथाय गासैबो सेंग्रानि गोसोखौ मोननो हानाया, गासैबो सेंग्रानि गोसो गलायहोनो हानाया बेबो गोरलै नङा। जोंहा बारहुंखाया एसे गोरा, एसे माने गोसो गोरा राफोद, माने मा बुंनां, माने बियो थाबैनो गोलैग्रा सेंग्रा नङा। एसे माने बिनिफ्राय खुगानि सोदोबानो थाब ओंखारा। नों नुवाखै नामा? मायबा मोनसे बुंब्लाथाय बिनिफ्राय खुगानिफ्राय रावानो ओंखारा। मायबा सोंब्लाथाय बेसेबा गोबावजोंसो बियो एन्सारखौ फिननायखौ होयो। होनबा नों साननानै बेफोरबायदि सेंग्राखौ नों फथायनोब्ला आरो मा खालामबावनांगोन? आदे माथो हरखोहाय। होनब्ला आन्टी रितु, आं मा खालामबावनो? जेनेबा बिनि खाथियाव थांब्लाबो सिखारनानै ओंखारलाङो, अबावबा थांनो लिंब्लाबो गोसो गैया बुङो, खामानि दं होननानै बुङो, माने नट इन्टारेस्टेड, माने जेरावबो इन्टारेस्टानो नङा, इन्टारेस्टानो गैया। आन्टी रितु, आंनि गोसोआव हले मोनसे खोथासो जाखांफैदों दे। बारहुंखाया गे नङाथ'? आं बायदि एसेबां समायना सिख्ला, बिउटिफुल क्वीन सासे सिख्ला बिनि खाथियाव सोफै थानायनि उनावबो जुदि आंखौ एसेखौबो नोजोरखौनो होआ, होमब्ला बे गे नामा? बारहुंखाया गे नामा आन्टी? गे? बारहुंखाया गे? हौवाफोरखौसो फसायो नामा बियो? सिख्लाफोरखौ फसाया? गे नामा? गे? हेलेना, मा जानला खोथाखौ बुंदों? मा गे बिलाय? माथो? बेफोर खोथाखौ आंनि सिगाङाव बुंदों। बारहुंखानि सिगाङाव बारहुंखा खोनानाय बायदि माब्लाबाबो बुंनाङा नोङो। नोंखौ मोजां मोनाब्लानो, नोंजों बेरायनो थाङाब्लानो आंनि फिसालाया गे जागोन नामा? आन्टी, आं सो सरि, माने आं मा खालामनो आन्टी? आंनिबो गोरोन्थि गैया। आं बारहुंखाखौ एसेबां मोजां मोनो, बेसेबां लाइक खालायो बेखौ एसेबां आं ट्राइ खालामबाय थायो आंजों दस्ति खालायनो, आंजों लोगो जानो, आंजों फ्रेन्डशिप खालायनो, नाथाय बेयो माने मा बुंबावनो आन्टी? आं बुंदोंना, बारहुंखाया नोंखौ मोजांबो मोनगोन आरो नोंखौ जुलिबो खालायगोन। जास्ट एसे सम हो बेनो। मिथिला दे आरो दानि जुगनि सेंग्रा सिख्लाफोरखौबो हमनोनो हाला। सेंग्राजों सेंग्रा मोजां मोनलायो, सिख्लाजों सिख्ला मोजां मोनलायो, सिख्लाजों सिख्ला मोजां मोननाया लेसबियान, सेंग्राजों सेंग्रा मोजां मोनलाया गे। मिथिला दे आरो आंबो गेखौसो मोजां मोनबाय ना मायो। मिथिला दे आरो सासे गेनि मोजां मोननायावसो फाग्लि जाबाय ना मायो आङो। मिथिला आरो हमनो हाला बे बारहुंखाया गेसो ना मासो। माबा थाबायनायफोरा माथो, एक्टिंफोरा माथो सेंग्रा बायदिनो, गेफोरना एसे माफोरबा जायो माथो। रायलायनायफोरा सिख्ला बायदि जायो, आखाइफोरखौ ओरै खालायो, एक्टिंफोरखौ सिख्ला बायदि खालायो। बारहुंखायालाय माथो बेबायदि खालाया। मिथिलादि आरो आङो हमनो हाला। आयै, आं थारैनो बेयाव एसेबो थानो सुखुवा आयै। मिथिला आरो आयै मा जाबावगोन आंहा। आं बेयाव एसेबो थानो गोसो गैला आयै। माब्ला थांनो मोनगोन आं न'आव? गुदाल माइनाव, आं रायज्लायनायखौ खोनाबाय नामा? खोनाया दे, बे खोनानो हाया। दे आयै दोनथ', आं उनाव फन खालायगोन। सोरजों रायज्लाया? ओजों न'आव आइजों रायज्लायदोंमोन आङो। आइजों न'आव। माने न'आव? औ आइजों न'आव, आइजों रायज्लायदोंमोन। औ आं बुजिबाय दे। नों इसारा खालामना देखायब्ला नों बुजि मोनखायो। बेनिफ्राय नोंना जिफोर सुनो गोनां दंमोन नामा?
आं सुना होगौमोन ना नोंनि गस्लाफोर पेन्टफोर लंपेन्टफोर गामसा माबाफोर बिदि जन्था मुजा बेफोरखौ सुनो दं नामा आं सुना होनि गैया बेफोर सुनो गोनां आं सुखाबाय दे नाङा सुनो गैया औ माबा बेडशिटफोरा गाज्रि जाना दंना नोंनि रुमनि बेडशिट पर्दा बेफोरखौ सुना लाबोनि दे आङो नाङा माइनाव नांथ'वा माने बेफोरखौ जेबो सुनो नांथ'वा नांगौ जाबोला आङो होगोन सुनो जाबोला होमब्ला गुटाल माबाफोर जानो ना आं बानायनो माबाफोर जानो लुबैदोंबा नोङो जानो नाङा आं जेबो जानो गोसो गैया ओंखाम जाखांबायना जेबो जानो गोसो गैथ'वा ओमफ्राय साहालाय साहा लोंनो नाङा माइनाव आं जेबो जानो गोसो गैया लोंनो गोसो गैया आं मिन्थिगौ नों गासैखौबो लोङा नाङा बुंबाय दङ नों आंखौ सुखुवा आरो जोंनाव थानोबो मोजां मोनाखै ने नोङो जोबथेसालियाव थानाय बायदि मोनदों ने गुटाल बे खोथाया नंगौ नों आंखौ जेनेबा नोंनि पास्टनि थाखाय आंखौ एक्सेप्ट खालायाबो जानो हानाय एक्सेप्ट खालायनो हाथ'वाखै नाथाय आं थार खोथा बुंदों गुटाल आं नोंखौ मोजां मोनो नोंखौ लाइकबो खालायो बेनिखायनो आं नोंनि सिन्था खालायो नोंखौ केयार खालायो गुटाल नाथाय नों आंखौ एसेबो मोजां मोना आं मिन्थिगौ आंखौ बेंगिखाय नों मोजां मोना नोंखौ माबायदि बुजायनो आं माइनाव आंनि गोसोआव मा सोलिगासिनो आं मा परिस्थितियाव दङ दा आंनि अबस्थाखौ सोर बुजिनो